क'क्राझार जिल्लानि बतझरआवबो दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गोदानै गोरिब दुखुथिया नखरफोरनो रेशन कार्ड राननानै होदों। सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दिनै गुबुन गुबुन ओनसोलाव रेशन कार्ड राननाय बायदि बतझरनि मावख'नि गेवलां फोथारावबो गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो रेशन कार्ड राननानै होदों। नंगौ, हादरारि जामुं रैखाथि आयेननि गेजेरजों गोरिब दुखुथिया नखरफोरनो आसामनि दाब दाब जिल्लाफोराव रेशन कार्ड राननानै होदों। बेबादिनो क'क्राझार जिल्लानि बतझरआव गासै प्रमद बर'नि बाहागो लानायाव दिनै 2042 सुबुंफोरनो रेशन कार्ड राननानै होनाय जायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथियो दि रेशन कार्डनि गेजेरजों गोबां सुबुंफोरा सोरखारि मुलाम्फाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। जेरैहाय आयुष्मान भारत कार्डनि गेजेरजों बेरामि सुबुंफोरा बोसोरसेयाव 5 लाख रांनि देहायारि फाहामथायनि मदद, उजाला गेस बायदि बायदि खाबुखौ मोननो हायो। बेजों लोगोसेनो सरकारनि गोबां खाबुफोरखौबो रेशन कार्डनि गेजेरजोंनो मोननो हायो होनना बुंथिदों। मख'नो गोनांदि बतझरआव रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, मावफुं सोद्रोमा रेवरिया नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देबिदि बाहागो लादों आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां रेशन कार्ड मुलाम्फागिरिफोरा बाहागो लादों। मैयानिफ्राय फैगौ 25 अक्ट'सिम जानुवारिनि आसामाव गासै 42 लाख रेशन कार्ड राननाय जागोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आसामनि मन्थ्रिफ्रा आरो काउन्सिलनि सिफफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै 31,000 गोदान रेशन कार्ड मोननो हागोन आरो बे रेशन कार्डजों लोगोसे 5 लाख रांनि जिखिनि खरसा जागोन बिसिम सोरनिबा बेराम जायोब्ला बे बेरामखौ फाहामना लानो हागोन, फ्रिलि मोनगोन। दा जायफ्रानिखि उजाला गेस गैयामोन बिथांमोना उजाला गेस मोनगोन। आरो दिनै आसामाव बियो मोनसे जारिमिनारि गिदिर हाबाफारि, मानोना आगोलाव बेबायदि हाबाफारि जाफेराखैमोन जे खेबसेयावनो 42 लाख रेशन कार्ड राननाय बेबायदि हाबाफारि आगोलाव जाफेराखैमोन। दा बिनि थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जों बयबो साबायखर बावो जे एसेबां गिदिर मोनसे खामानि आखायाव लानायनि थाखाय। आरो जों बयबो मिथिगौ गामि ओनसोलाव रायजो जाग्रा जोंनि माखासे मार्जिनेलाइज एसे गोरिब थाखोनि जिफोर न'खर दङ बिथांमोना बोथिनै ओंखामनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। दा जेला ओंखामखौ फ्रि बिथांमोना मोनगोन अब्ला बाखि गुबुन गुबुन खामानिखौ बिथांमोना मोजाङै मावनो हायो। दा ओंखायनो दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों जयै जिखिनि रायजो राजानि जौगानाय बिभिन्न जेंनाफोरखौ सुस्रांनाय बे हाबाफोरखौ मावगासिनो दङ। बिसेस करि अरुणोदय मोनबाय, बिनि उनाव माइक्र' फाइनेन्सनि जि लनमोन बेखौ रिटार्न खालामबाय गभर्नमेन्टआ। बिनि उनाव दायो बयबो रेशन कार्ड मोनबाय, लोगोसे खुनु घुस होनाङा जासे साख्रि मोनगासिनो दङ। गामि गामि जेएमनि दै मोनलोंदों। दा बेबायदि गासैबो जेंनाफोरखौ 100% प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेजों जोंनि ओनसोलाबो गोबां जौगानायनि लामायाव आगान सुरगासिनो दङ। 6.3 दफाया माखासे मावफुंजायो आरो माखासे स्कुलफोर दाबो मावफुंजायाखै। बेनि थाखाय आसाम सरकारजों जोङो रिपिटेडलि रायलायबाय थादों। आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होदों जे लासै लासैनो गंजि कलेजनि उनाव हायार सेकेन्डारि, हाइ स्कुल आरो बिनि उनाव एमइ आरो एलपिखौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन। बेनिखायनो जों आसा खालामनानै दङ जे थाबैनो बे माखासे थालांनाय स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि धाम बेखौ थांनाय बोसोरावनो जों 3 करोड़ रां सेंसन खालामदों आरो बधै बियो जोंनो फार्स्ट आगोलनि सरकारनि समाव खालामाखैमोन। दा बेवहाय गुरुदेबनि जि मुसुखा बेखौ रुपानि मुसुखा बानायनायनि बे स्किमाव दङ आरो बेजों लोगोसे गुरुधामखौ डेभेलप खालामनायनि दङ आरो बेजों लोगोसे बिथांखौ जि सावनाय जायगा बेखौबो डेभेलप खालामनायनि दङ। दा बेखौ जोंनि सरकारनि जों बिबान लादों जे बेखौ जेरैखि जाया जों बानायनानै गुरुदेबनो मान होनायजों लोगोसे बतझरानिल' सम्पति नङा, बियो पुरा बर' माहारिनिनो मोनसे गोनांथार खामानि, बेखौ जों मावफुंगोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Bidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Bidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room.
good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.